ओरैबायदि लोमजाबाय गगा मोनबाय गारामाफोरा ओरैबायदि खोलोमनानै दङ आं दिनै बे जोंहानि ब्रेकफास्टनि नैबे माइब्रा गुफुर ओमफ्राय बेखौ आं हमनो नागिरदों ओमफ्राय बेनि थाखाय एसे फ्लेभार फैनायनि नारेंखल थुरखिनानै होगोन आङो बेखौ हराव सोमनानै लाखादों सोमबा होमबाना थाब जासिनो आरो बिसोरखौ नाय सानैखौ बिदा फंबाय दसेनो नांलायगोन दसेनो मिनिलायगोन दानिसो ओरैबायदि मोनसे घटना जाखांबाय पिस्तल गंसेखौ सेलायदों जि ओरै हमनानै बिखाजोब्बाय जानोबो जांख्रिलायगोन नारेंखलानो मोजां सुरखि जाया नै नायलाय जि थल' थल' गबोयो नारेंखल होबाथाय मोजां मोनसे मोदोमनाय फैयो सिबिंबो होयो आङो ओमफ्राय दा बेखिनिया बेखौ मिक्स जानाय बायदि संख्रिबो होखानांगोन मायाव हमगोन अराव संख्रि होखानि संख्रि लानानै फैलाय बयहायनो दं संख्रिखौ गावनि आन्दाज मथे होबानो जाबाय बेसे होयो आं एसे होखांबाय नालाय ओमफ्राय अर जानबाय ओमफ्राय नै बेखिनियाव दै लाबाय आं ओंखाम संखोन्दा इयावनो संनोसै जेबो जाखाया नालाय बेखौ सुवाखै ओमफ्राय मोननै बुस्थु नांबावगौ हिस्रि ओमफ्राय उनावहाय माबा लायनि आङो मा होनो मोननै बुस्थु नांबावगौ हिस्रि ओमफ्राय माबा थालिर बिलाइ ओरै खस्थ' मोनबाय आङो गारमाया जि खोलाबदो बिथिंजाय सानै गथ'आ गेलेगासिनो दसेबा गाबनाय दसेबा मिनिनाय ओमफ्राय बिथिंजाय नानियाहा माइ जावगासिनो आं हानो थांनोसै थालिर बिलाइ नाङा एखे फाय फिथा एवनि फाय दाउआ जाहाना बे थालिर बिलाइयानो गैया आन्थ'स' खाथियावहाय आयौ माखौ हाननांगौ जाखो आंलाय थौखौ जानना होनोसै बिसोरखौ बिदि फिसिनानै ला अरा मोजाङै सु रानि थाथसै बेयो मोनबाय थाथसै खनसे नायनोसै माबायानो गोदौवाखै खोमा दैयानो गोदौवाखै सोरो अनजालुनि दायफिन हागोन दे ओइ मा लाबोखो मालायनि गारिखौनो लानानै फैबाय एख' होनिखायसो अनजालुआ नों लाबाखै एख' होना मालाय लाबाय आं लाबाखै अ लाबाखै इ लाबोद' इ लाबोद' आगैया लाबोदो मोनबाय इयो मोनबाय साहाखौ फुदुंनो होबाय आङो अबस्था गैला ओरैबायदि दा मुलि जानांगोन बिराद दिस्टार्ब मोनथारदों आङो ओइ नुवाखै नोंसालाया मालायनि गारिखौनो लाना फैबाय अनजालुनि दा हैनांगोन मर्निं ब्रेकफास्टआ जोंना हासमलाखौलाय मानो इदि बख'ना लानांगौ गोदैबाबो बारा जानाङा इखो दहायनो जाखाबाय आं गोथाव जाखादों बे माबा जाबाबो हामला मुलि जाबाबो हामला ओमफ्राय
दिनै आब' रसमिनि खोन्थानायाव घरेलु नुस्खा ट्राइ खालामनायदों मोजां मोनगोन खोमा होननानै नैबेहाय जाथि जालुक देनानै लाबाय आङो गलमरिस ना मा होनो बहुद बुस्थु नांबावगौ खिन्थु गैजोबा दा आं खिनसे खामानि गुजुनाया ओमफ्राय नै फुदुंग्रायाबो देन्जार जायो एसे फुदुंग्रा बेनो फुदुंना लोङो नैबेखौ बेहाय होना होनोसै रोसिखौनो सख'वासै रोसिखौ लायो माबा होना हो दै ओमफ्राय दुन्दिया बेयो दुन्दिया मा होनोमोनलाय बेखौ थुलुंसि जै लामायाव थांनानै खाना लाबोलायबाय आङो नै जि अबस्था खाराब दै होनोसै दै होनोसै कापनै दै होगोन आङोहाय एसे गोबाव कापनै नङा कापथामखौनो होनोसै एसे गोबाव गोदौ होगोन हो दा बेवहाय गलमरिस ओमफ्राय मा संख्रि होनांगौ नामा एसे होलायनाङा दा फुदुंनोसै बेखौ बिदि फुदुंगोन आङो बाय थाथोसै एसे मोनखाङैनो अबस्थायानो गैला गुसु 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 ओमफ्राय नै मुलिया जोबलायजोब्बाय होमबाबो हामला एसेल'सै मुलियानो नायलाय आं सब जेमान लोमजाबा बारिबाबो मुलि जाया खिन्थु गुजुनायनि थाखाय जानो गोनां जायो आं गुजुनायखौ माने सयज' हाथारा ओमफ्राय थाबबो हामनो नागिरा आंना गुजुनाया जै जाबायथाय जाबाय एकदमबारे माबाना लायो ओमफ्राय आं मुलि मोनसेया गथाखौ जाना होनि र' मा आइ मोननाव दङ नुवाखै नामा हो आइ मोननाव नुवाखैलाय खस्थ' लादोंमोन खोमा सिगांलाय मा जानो दोनखाखो ओमफ्राय नै मोनसे नैबो गैलानो नै मोननैल'सै जाना होलायनोसै आङो हामगोना हामा सानसेयाव गरसेल'सो जादों आङो मैया गरसेल' जायो मानसिया माथो इ मोनब्रैल' मुलिखौ सानसेयाव खैबार जानांगौ सानसेयाव थरथाम जानानै माथो थरसेल'सो आग्लायगोनलाय मा बारासिन जायो मुलिखौ जानानै होनसै आङो लिकुइडखौबो आरो बेखौबो गलमरिसखौ एसे दिहुननानै लाबाय आङो मुलिजोंथ' हामलानो दा बेजोंबा हामगोन ना हामा खिन्थु एसे मोजां मोनो आं दाख्लैयो हरावहाय बाराद्राय गुजुबाय थानानै हरावनो सिखारब्रबनानै माबादो फैनानै माबादों आङो बानायनानै बिदि गलमरिस होनानै फुदुंनानै लोंदों आरो ओमफ्राय आराम मोनदों आरो हराव उन्दुनो हादों आरामसेनो ज्रेम ज्रेम मोनलायथारदों खोमसियाव लुनानै गोलैला बावबायसो कारेन्टआबो जि लेथ्रा जाबायदां द' खालामसै रानि गाइखेरखौ मोनसे फुदुङाखै दे आङो बावदो दे होनानै लानोसै आङो सिराप बायदि जासिगोन आरो बुस्थुआ ओमफ्राय बेखौ लुना होनोसै ready लांना होनसै माबा माबि होनो मोनबावनाय मोनबा हामगौमोन आरो मा होनो बेखौ मा होनोमोनलाय हालदै गोथां ओमफ्राय मोनसे बुस्थु दंबावोमोन र' हाइजें बिदि मोननाय मोनबा फैलायबाय साला पाप्पिस्ट' कारेन्टआ